गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव फरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो माखासे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफोरा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिडिअ नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना लाइक होबानो जाबाय। लास्टआव माखासे इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननो माखासे खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि गोबां मानसियानो मिथिखायो जोंहा इउट्यूबाव नुबाय थादों दाख्लै साननैसो गोबां भाइरेलबो जादों। जोंहा भिडिअफोरा गोबां भाइरेल जादों आरो माखासे मानसिफ्राबो क्लिप लानानै गोबां भिडिअ हगारदों। मोनसे चेनेल दंमोन दिपालि अफिसियेल होननाय चेनेल बयबो मिथिखायो बयबो नोंथांमोना नायबाय जानो हागौ नुबाय जानो हागौ। बे चेनेला डिलिट जाबाय दे बे चेनेला दा बे इउट्यूबाव गैला नोंथांमोना सार्च खालामनानै नायबाबो नुला। जायफ्रा दिपालि अफिसियेल चेनेलाव भिडिअफोरखौ नायोमोन नायनो मोजां मोनोमोन नोंथांमोना दा नुनाय जानाय नंला। बे चेनेला माबोरै बेफोरबायदि जादों माबोरै डिलिट जादों बेखौ आं दा बुंनो हाया। माबोरै बिनि चेनेला बेफोरबायदि डिलिट जाखो आं दा बेखौ बुंनो हाला। बियो बिथाङा माखासे बेयाव गाज्रि भिडिअफोरबो हगारदों जानो हागौ नङाब्ला माबा मोनसे खालामना लादोंबो जानो हागौ। जियानो जा नोंथांमोना दा बे चेनेलखौ इउट्यूबाव नुनाय नंला आं बेखौनो नोंथांमोननो आपडेट हिसाबै नोंथांमोननो खोन्थाबाय। आरो मस्ट इम्पर्टेन्ट गोनां आपडेटआ बेनो आं नोंथांमोननो माखासे अनलाइननि एकाउन्टखौ माबोरै खुलियो उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम नोंथांमोना गोसोबायदि खुलिनो हागोन। पान कार्डजों खुलिनो हागोन आरो जायफोरना पान कार्ड गैया नोंथांमोना बिना पान कार्ड नोंथांमोना गुबुननि पान कार्डजों नोंथाङा एकाउन्ट खुलिनो हागोन आरो नोंथांमोना माखासे केसबेक मोनगोन। बिदिनो 200 1000 बेफोरबायदि मोननो हागोन बे बेंकजों नोंथांमोना खुलिनानै लाब्ला। बे बेंकआ मा नाम बेखौ आं नोंथांमोननो गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोना भिडिअ लाब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। नोंथांमोना खुलिना लाबानो जाबाय जायफ्रा खुलिनो गोसो उन्दै गथ'आबो खुलिनो हायो गेदेर मानसियाबो खुलिनो हायो। 18 इयार्सनि गाहायनि मानसियाबो खुलिनो हागोन बिनिफ्राय 18 इयार्सनि गोजौनि मानसियाबो खुलिनो हागोन। नोंथांमोना खुलिना लाबानो जाबाय। बिनिफ्राय आङो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ भिजिट खालामनानै नोंथांमोना चेनेलनि सिङाव हाबनानै चेनेलाव मा भिडिअ दं नोंथांमोना नायबिजिरनानै नोंथांमोना नोंथांमोननि थाखाय साबजाथावबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो अनलाइननि आपडेट होयो नैबे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना अनलाइननि आपडेट मोनबाय थानो हागोन। नोंथांमोना अनलाइन प्रसेस न'आव थानानै लेपटप मबाइलजों नोंथांमोना गोबां खामानि मावनो हागोन। नैबे चेनेलनि भिडिअखौ नायै माखासे नोंथांमोना गोबां सोलोंनो हागोन। थेंक इउ। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो। भिडिअखौ आं थाब लाबोगोन बेंक एकाउन्टखौ माबोरै खुलियो जिर' बेलेन्स जायो बिनिफ्राय बे बेंकआ आं नोंथांमोननो थाब खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। आंबो थाब हगारनो एक्साइटेड जानानै दङ। नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जायफ्रा थाब नांगौ जायफ्रा एक्साइटेड जानानै दङ। बयबो खुलिनो हागोन उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम नोंथांमोना बेयाव जेबो प्रब्लेम जानाय नङा। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जेब्ला लाबोगोन अब्ला आं नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय फुल डिटेल्स नोंथांमोननो खोन्थालांगोन। थेंक इउ। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै।